Kudo. Ini mani kita masih. Ini mani kita masuk sana dulu. Ini jangan fitnah sahaja nih. Pas sama fitnah nih. Maaf sudah kemiri lah. Pas nih fitnah na. Hello guys, good morning. Dato midi kaye mani som. Da magani som. Dan pada fitnah jaga sini kebangan. Bayi jana jatuh jana din sedih naik deh. Soalnya birat fitnah na jokor tuh nih. Bayi ni jana din sedih naik deh. Nih, mairunga. बे माइब्रा सेरनैल' ओमफ्राय बारा गैया ओमफ्राय नै सिबिंखौ जावखांबाय दालायाबो गोथै जावखांबाय सिबिंखौ सुगासिनो ओमफ्राय सुनानै सान्दुङाव लामोनो सान्दुङाव मानि थाखाय लामोखौथ' मिथिला आरोना आफोर नांना थायोना बेफोर साफा जायो आरोना माने सिबिंखौ सुनानै लायो आरो ओमफ्राय दैखौ राननो थाखाय सान्दुङाव फोरानो आरो माने लोगोफोर नोंसोर माने आंखौ आदा होननाबो माने मालाबाबो फिथा जानोबो लिंहरा कमेन्टआवबो नोंसोर हरा आदा फै जानाव फिथा जानो फै होननानै रावबो लिंहरा माने ना दा नै नोंसोरनि बाजैया गायनो साफा खालामगासिनो आरोना मानसि जाय माथो गायनासो गोलावसिनलै नों देनो हागोन हा देनो हायाबाबो देनो आरो नोंथांमोन आङो नोंसोर बावगारदो बयनिसिमबो हेपि मागो आरामनो फिथा जालायदो बोसोराव खेबसेल' फैयो रंजा बाजा जा फिथा जा मागो बायलांगोन आरोना मागो बायनायनि उनावसो भिडिअखौ आपल'ड होगोन आरोना आङो बेखौ लोगोफोर गेम गेलेनानै फैसा देरनो हानायनि खुसियानो बेलेग ना मा नों मिथिया आं दा रायज्लायगासिनो प्लेयार स्पट एपनि सोमोन्दै जायनिखि आंनि पार्सनेल फेभरेट फेन्टास्टिक गेमिं एप बेहाय सानफ्रामबो 50 लाखसिम उइनिं दङ बेहाय 15+ गेम मोननो हायो जेरै फ्रुट स्लाइस स्नेक एन्ड लेडार्स सिप फाइट रामि हाउसी चेस एन्ड मेन बेफोरबायदिनो आरो उन्दै समनि फेभरेट गेम गेले लुड' आरो देरा लाख थाखा नोंथांमोना डिसक्रिपसनाव थानाय लिंकआव क्लिक खालाम आरो जइन जा लुड' गेम बेहाय लाइभ चाटबो खालामनो हायो आरो प्राइभेट लुड' पडआव लोगोफोरजों लोगोसेबो गेलेनो हायो नोंथांमोना सानगासिनो प्लेयार स्पटआ मा जायनिखि 100% सिकिउर आरो मेड इन इन्डिया 7+ इउजार दङ इजि उइथड्रवाल नोंथांमोना आंनि रिफाल कड प्लेस 200 इउज खालामनानै मोननो हागोन 200 टाकानि साइन आप बनास प्लेयार स्पटआव बेनि रिफार आरो आन प्रग्रामखौ लानानै नोंथाङा लोगो लिंनानै जुदि गेम गेलेयो नोंथांमोना देरहानो हागोन 2% दानो डिसक्रिपसनाव थांदो आरो देरहादो नङाबा बुंगोन नोंसोरो लोगोफोर बाजै फैदो नालाय दा स्पेसियेल बाजैनि थाखाय नै लकेल ना आरोना एखे एवफ्रामना दोनदो बेखौ एवहाखै ओमफ्राय नै बे आरो फ्राय ओमफ्राय बेखौ दा जानोसै आरोना जोङो ओमफ्राय दा नै ओंख्रि संगासिनो ओंखामाबो अलरेडि मोनबाय नै जाहैबाय बानलु गोरान दहाय फुङाव संदोंमोन ओमफ्राय दा आरो गोदान संफिनबाय आरोना फुंनिखौ फुङाव जाखांबाय ओमफ्राय दा बे बेलासिनि जगार खालामगासिनो दा मालायफ्रा फिथाखौ जानो हागोन ना हाया मिथिया आंथ' थावनि फिथा ओरैबायदि जाखायो माने आं थिगसे जाखागोन नै बोसोराव मागोआव ओरैबायदि जागोन आं फिथाखौ नों जागोन ना जायाहै ओइ बुरै रोङा नों फिथा संनो रोङाबाबो संनोसै ओमफ्राय जानोसै गोथाव जायाबा नोंखो मा खालामनांगो जेबो खालामना गिदिर दासो माबा गुफुर खालामदो आरोना जेनेबा बिगुरफोरखौ बोखादो आरोना होमबासो गोथाव जायो ना मा होनदोंथाय आं मिथिलायलाङा माने साफा नुगोन आरोना साफा नुयो आरो गोसोम खि बायदि नुनाय नङा माने साफा गुफुर मोनसिनो आरो नोंसिम सिस्टाराव मोनसेबो कुइसन सोंफेराखै आरोना दिनै सोंनि आरोना इयो लाजियो फिथा जागोन ना जाया मागोआव हा जागोन बेसे बुरजा जागोन हा आंना सिस्टारा बिराद लाजियो आरोना खिन्थु दा बिदि भिडिअ सिडिअ खालामाबा फिथाफोरखौ बांसिन इसे जायो माने लोगोफोर कमनै बुंनो गोनांबाथ' थावनि फिथा एन्थाब फिथा लावदुम फिथा दैनि फिथा बेफोरथ' कमन जाखायो आरोना ओमफ्राय आरो नोंथांमोना मा मा डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों ओमफ्राय आरो नोंसोरनाव मा मा फिथा सावनाय जायो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर बाजाया माने आलासि जानो फैनायानो माने फार्स्ट माबाखौ माइरंखौ इसे देनो मोनग्रोबाय आरोना उलारा बारा गोथौ नङा नालाय एसेल' होदो आरोना मोजां नङा ओमफ्राय उलाराबो मावग्लुंबाय थायो आरोना देनो माने सुबिदाखौनो मोना देनो हाग्राया फात्ताखौनो मोना दाना स्टार्ट खालामबाय बाजैया देबाय थाथोंसै आरामनो मोनजाबानो जाबाय दा जाखांनायनि उनाव बाजैया देखां हालानो जाहैबाय नै दानाबा नोंसोरनि बाजैया देलायबाय नै दुरबल बल देदो देलाय नै आंना बोराया माने फिथा देदो आरोना फिथा देनो सोलोंदो बोराया देनो आखाइ साजोब्बाय माथो सना
आखाइ साजोब्बाय माथो मैथा आखाइ सादो दे होमबाबो आंनो बिराद गेब्लेयो माथो होदो उलार देनाया नै गाव गावनो रोंखायो बेखौ देखांबाय आरोना ओमफ्राय बेखौ खनसे सालायबावगोन दा सालिनोसै बेखौ लोगोफोर फिथा देनाया कमप्लिट गुन्दै गुन्दै जालांजोब्बाय खोथा फिथा सावना जानोसै एन्थाब फिथा मागो फिथा ओमफ्राय एसे आग्लायबावदो आरोना नै ओमफ्राय बेखौ माने दाखुराना दाखुरि माने बेखौ एवनानै जानोसै आरोना ओमफ्राय नै आलासिफोर फैगोन खोमा होननानै आं मुरिखौनो 1 केजि लाबोखादो आरोना जेनेबा फिथा सिथा जोब्बाथाय माने मुरिजों साजोंनो होनो होननानै आरो ओंखाम जानो थाखाय रेडि खालामबाय दै लुगासिनो बाजै लोगोफोर नै दा लान्च टाइम जाबाय आरोना जेनेबा स्पेसियलथ' बुंनो गोनां जेबो गैया नै लकेल ना दोङो ओमफ्राय आलु ओमफ्राय बिलाहि आरोना बुरिया जानो नागिरबाय दा ओंखामखौ जानो लानोसै आरामनो बिराद गोथाव संदों आरोना ओंखामखौ नै ना खरानि मान लन्दाय दा होदों माने आंनो जानोसै जेनेबा 2000 years later. स' लोगोफोर नै जोंहा फिथा सावगासिनो नै फार्स्ट सावनाय फिथा आरोना इयो मा बुस्थु जायखौ मिथिलाङा फार्स्टनि फिथा आरोना ओमफ्राय नै आं सावनायफ्रा नैबे आरोना ओमफ्राय आं दा सावगासिनो बर्थमान आं सावगासिनो दा इस्रिया हगार सिबिंखौदो गुरखौदो देना लानाय जाबाय आरोना साराय दा इ सारायावनो एवगासिनो नै फिथा एवग्राफ्रा नै लोगोफोर जानाय फिथाखौ नायलाय नै बे मोनसे नुदोंना नै इखौ ताजमहल नैबे माबा बुर्ज खलिफा ओमफ्राय नैबे आरो माबा मा होनोमोनथाय आइफेल टावार माने फिथाफोरानो माने देन्जार देन्जार स्टाइल जादों आरोना नै लोगोफोर माने एन्थाब फिथाखौ सावनो रोङा होननानै बारा सावदिया आरोना एसेल' सावबाय The next morning. हेल' गाइस आरोबाव खनसे गुड मर्निं मैयानि दिना थांबाय दिनै 1 तारिख जाबाय सोर सोर बेसेबां बेसेबां फिथा जाखो कमेन्ट खालाम आरो बेसे बुरजा बुरजा जाखो कमेन्ट खालाम माने मैया एसे गोबाव थानाय जादोंमोन नालाय 10तासोआवसो उन्दुनाय जादों बेनिखायनो दिनै एसे गोबाव सिखारबाय आरोना दा 8तायानो जाबाय टाइमा आथा आथानो बेखौ जाबाथाय उदैसो गाज्रि जाजोबगोन खोमा माने मागो दिनबाथाय माने ओंखामखौनो जानाय जाया आरोना ओंखामखौ जोबोद खम जानाय जायो मानो बुङोबाथाय फिथा जानानैनो माबा माबि जानानैनो माने उदैफोराव बुंजोबखायो माने ओंखामखौनो जानो हाया ओमफ्राय दिनै आरो बाथौ मन्दिराव माने माबादोंनो जोंना आर'ज गाबनांगोन लोगोफोर 1 तारिख नालाय माने जेनेबा जोंना नियम दङ आरोना बर' नियम दङ आरो ओमफ्राय गोदोर गोदोर मानसिफोरखौ गावनि बिमा बिफाखौ बा बिमाय बिमानै जानायखौ बिमायंफोर जानायखौ बेफोरखौ खुलुमनांगौ आरोना जोंना बेफोरबायदि नियम दं माने दा जोंहा आमाइमोनखौ खुलुमनो थांसै जोङो हौवा हिन्जाव मानो होनोबा लोगोफोर माने बोसोर गोदाननि गोदोर मानसिनिफ्राय बोर लानाया मोजां आरोना गावनि थाखायनो मोजां जायो जिमानो मानसिफोरनि बोर मोनगोन इमाननो मोजां आरोना नै लोगोफोर आमाइ आनैखौ खुलुमनांगौ नालाय नै बिहु फालि गांसे गांनै गांथाम गांब्रै लाबाय आरोना ओमफ्राय नै गामसा लादो बेखौ गामसाखौ माने बिहाव सोनो हैगोन आरोना बेखौ लानाय जादों होनबाथाय माने मान होनो थाखाय आरोना खुलुमनायाव स' गाइस जों दा आंनि बुरि बा सिस्टार जोङो आमाइलावनो थांगासिनो आरोना खुलुमनो थाखाय आमाइमोनखौ स' लोगोफोर जों दा खुलुमना फैबाय आरोना भिडिअखौ लानाय जादों आरोना खुलुमनायखौ जेनेबा लाजियो होननायखाय भिडिअखौ लादिया होमबाबो जेबो नंला दा खुलुमखांबाय नालाय बोर मोनबाय बेनो जथेस्थ' बोसोर गोदान होननानै बिमा बिफाखौ खुलुमनो होनना सानबाबो बिमा बिफाया खाथियाव गैया गोजानाव थायो नालाय बेनिखायनो खुलुमनो मोनदिया आरोना जोबोद मिस खालामदो आइ आरो बाबा बोसोर गोदान जामान जाबाबो बैसागु जाबाबो मागो जाबाबो ज'नो थानोनो मोना आरोना ज'नो बोसोर गोदानखौ टाइम स्पेन्ड खालामनो मोना ज'नो जानो लोंनो मोना बिराद मिस खालामदो आरोना जियानो जाया मानो नोंसोर मोजाङै थाबानो जाबाय आइ रियेलि मिस माइ पेरेन्टस खाथियाव गैया नोंसोर दाथ' बेहाय आमाइ आनैमोनखौ खुलुमखांबाय नालाय ओमफ्राय दा सापुरियाव थांलायसै सापुरियाव थांनानै बिहावा हारसिं थायो नालाय बिखुनजोआ क'क्राझाराव दङ ओमफ्राय बिहावसोआ सापुरियाव दङ ओमफ्राय दा बिहावसोखौबो खुलुमनो थाखाय थांगासिनो सिस्टारा थांनाय नङा आरोना सिस्टार थांनाय नङा जोङो हौवा हिन्जाव सानैल' थांगोन रानि हाउ आर इउ गयासु माने लोगोफोरजों दा आयं आनाव फैदो आरोना बिहावसोनो बोसोर गोदाननि हांसो जाहोनो होननानै हांसो लांनो फैदो आरोना ओमफ्राय नै हांसोफोरा हांसोखौ हमनो नागिरदों आरोना दा दैयावसो दं माने हांसोआ बेनि थाखायनो दा हमनोसै कुन्टु नै मानि गेजेराव मासे
दैमानि गेजेराव मासुमसै आरोना लोगोफोर हांसोफोरखौ होसोना लांगासिनो मानोना राजा हांसोफोरा जि गारमा गोदोर गोदोर आयौ जि गाबो आयं होसोगासिनो नै आयं नै आयं नै लोगोफोर होसो होसो मोनबाय आरोना हांसोखौ आयंआ दा खागासिनो बियावसोनो जाहैनोसै बेसारा हारसिं थायोना बियावसोआ इटा खामारो दा मासे सिंनि हांसोखौ सबाय बाबाय आयं माने लोगोफोर दा जोङो जा आयं लाना फैदोंमोन ना जोङो हांसो लांफैदोंमोन बे जाङा बाबानि ब्रादारनि हिन्जाव आरोना आयं बुरि आरो जाङा बाबानि बिदा गोदोरनि आरोना बेनि वाइफ आरोना ओमफ्राय आदा सानै दङ आदा सानैया दा सासे हाबा जाबाय ओमफ्राय सासेया फरायगासिनो आरोना कार्बि आलङाव फरायो स' लोगोफोर बिहाव लानो न'निफ्राय दासो सफैदो आरोना ओमफ्राय सफैनानै माने बाइकखौ पार्क खालामबाय आरोना नै न'आव बाइकखौ दोनबाय नै बाइकखौ दोनबाय ओमफ्राय दोननानै माने ना फुवासे लायदोंमोन साथामदो जानो होननानै बाइकखौ पार्क खालामबाय ओमफ्राय नै नाखौ लानानै फैबाय दा आराम जानोसै ना मा होनो ब्रै लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला आरोना भिडिअखौ गोलाव खालामलांबाय थाबाथाय गोलाव जालांबाय थागोन बेनि थाखायनो आं गोलाव खालामलांबाय थाला आइ हप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ मानो मोजां मोना जानो मोजां मोनखानांगोन आङो मोनसेल' भिडिअ बेहाय खालामाखै मागोनि गोबां जोंनि बर' हारियाव मा मा नियम दङ मोननैसो फोरमायनायबो जादों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ ओमफ्राय मोजां मोनदोंबाथाय नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबसक्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ प्रेस खालामनानै हो स' बाय बाय गाइस अ आरो र' लोगोफोर अबाव गारनानै थांनो नागिरदों आं मोनसे खोथा बावगारसो इम्परटेन्ट खोथा आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो बुंदोंमोन ना मास मोनसेनो बारलायलांबाय जानो हागौ आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रेप सं लाबोनो होनना बुंदोंमोन जोंहा बोराय बुरि रेप सङा थाबैनो फैगासिनो